हाग्रामा थामहिनबा BPF पार्टीजोंबो जेबो जालिया हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर ধিক্কার দিছো নরেন্দ্র মোদী ধিক্কার দিছো আমি ৰাজনাথ সিং ধিক্কার দিছো আমি ৰাজনীতিক নেতাসকলক যিসকলে নিজৰ বাক্য নিজৰ কথা ৰাখিব নোৱাৰে সেইসকলে ক্ষমতাত বহি থকাৰ কোনো অধিকাৰ নাই আজি फिसा जिनज्रिजों बिथाङा आथिङाव खाजानानै दङ हिमन्त बिश्व शर्माजों BPF UPPL आरो BJP बिथांमोना एलायन्सआव दङ दा बिथाङा मोनथामजों बिथांमोनहा मोनसे कंग्रेस हारसिङै जोङो दावहा नांगोन प्रमद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया माबाया हिमन्त बिश्व शर्माया थोनब्लासो बिथाङा बुङो आरो बिथाङा हारिनि मा मावगोन BPF खौनो होन UPPL खौनो होन BTC उन्नयननि BTC डेभेलपमेन्टनि जेबो खामानिखौ बिथांमोना मावजेनाखै हिमन्तनि खहाय मोनामसुनांगौ जानानै दङ बे BPF पार्टी आरो UPPL पार्टीया जे BTC काउन्सिल इलेक्शनाव कंग्रेसा गभर्नमेन्ट दायाब्लाबो 9थानिफ्राय 12था सिटखौ मोनगोना खोब रोखा जानानै दं दिनैनि हाबाफारिया जोंहा AICCनि सेक्रेटारि आसामनि को-इनचार्ज बिथां पृथ्वीराज साथे बिथाङा दिनैहाय उदालगुरियावहाय मण्डल कन्भेन्सन लाफैदों आरो बे मण्डल कन्भेन्सनाव ओरैबायदि इन्टारेस्टिं माखासे तथ्यफोरखौ जोङो मोननो हादों थांनाय लकसभा इलेक्शनावहाय केन्डिडेटआ बबेबा ब्लकआव खनसेबो गिदिङाखै मिटिं माटां खालामाखै थेवब्लाबो बेफोरबायदि जायगायाव जेरै धनस्री सबसे बांसिन भट कंग्रेसआ मोनदों फासनय सेरफां BJPआ बांसिन मोनदों खिन्थु जों सेकेन्ड मोनदों जेरावहाय मिटिङानो खालामाखै भिजिटआनो खालामाखै दा बे माखासे तथ्यआ जोंखौ एक्चुअली खोब सांग्रांसिन खालामदों जे दङ कंग्रेसनि भटआ उदालगुरियाव खना खना गोदोसोनानै दङ जोङो बेखौ टाइमलि जुदि बुरखाङोब्ला फोजाखाङोब्ला एबार नैबे जे 25आव जानो गोनां जे BTC काउन्सिल इलेक्शनाव कंग्रेसा गभर्नमेन्ट दायाब्लाबो 9थानिफ्राय 12था सिटखौ मोनगोना खोब रोखा जानानै दङ दा बेखायनो जोङो बेखौ उसिला लानानै पुरा गियार आप खालामदों जे जेराव बुथ जायाखै जाजोबाखै बेखौ बुथखौ माबा बानायनांगौ जेराव मण्डला जाजोबाखै बेखौ दाफुंजोबनांगौ ब्लकआ जोंहा फ्राय रेडि जाजोब्बाय दा बे हिसाबै जोंनि डिजाइनफ्रा खोब मोजां फ्राय मेक्सिमाम मण्डल प्रेसिडेन्टफोरा सफैदों बुथ प्रेसिडेन्टफोरखौ जोङो लेंहरनाय जायाखै आरो एबारनि फैबाय थानाय समाव जोङो नैबे ईदआ मुस्लिमफोरनि बे रमजाना जोबनाय लोगो लोगोनो जोङो माबा मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा कनस्टिटुयेन्सियाव जोङो थाङै मिटिंखौ खालामहैगोन आरो दा बे हिसाबै जोङो आसा खालामदों कंग्रेसआ बांद्राय गाज्रि नङा नुदों जोङो बबेबा जायगायाव ओरै क'क्राझार चिरां आरो माबायाव बाक्साफ्रावहाय जेरावहाय जोंनि बुथ कमिटि दङ मण्डल कमिटि दं बाहाय BJPनि जिनिरबो गैया दा BJPआ जेसेबांखि दुगा दा बुंथों जोंनि सिगाङाव नङा BTCआव एलायन्सआव जोङो लानाय नङा खारन नोंथाङा नाय बिधान सभायाव जोङो बे BTRआव 15था एसेम्बलि सेगमेन्ट दङ बे 15था एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो नाजादों दा बेखौ नाजानांगौब्ला जोङो BTCआव पारफरमेन्स खालामनांगोन मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा मोनफ्रोमबो कनस्टिटुयेन्सियाव काउन्सिल समष्टिफ्राव जोङो बेसेबां मोना जेनब्लाबो देरहाबो बिनि मोनसे इसाराखौथ' जोङो नुगोन दा बेखायनो दिनैसिमाव खुनु एलायन्स पसिबिलिटि गैया BPF आरो UPPL नि मोनसे एलायन्सआव जथाय जानायनि मोनसे सरसा सोलिबाय थादों बे समाव बेथ' नोङो BJPआ दाखालिनो जोंहा माबाया दानि गोदान प्रेसिडेन्ट बिथाङा होनबाय जेराव हाग्रामाया दारायगोन बावहाय BJPआ होदेरनाय नङा जेराव UPPLनि बस प्रमद बर'आ दारायगोन बावहाय जोङो BJPनिबो होदेरनाय नङा बेनिफ्राय मोनसे रोखा जाखाबाय जे BPF UPPL आरो BJP बिथांमोना एलायन्सआव दङ दा बिथाङा मोनथामजों बिथांमोनहा मोनसे कंग्रेस हारसिङै जोङो दावहा नांगोन आरो बावहाय नुखाबाय बर' रायजो राजाफ्रा बे हाग्रामा थामहिनबा BPF पार्टीजोंबो जेबो जालिया हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर नाथाय फिसा जिनज्रिजों बिथाङा आथिङाव खाजानानै दङ हिमन्त बिश्व शर्माजों बिथाङा जेसेबांखि बाब्राबा खामानि गैलिया फारसेथिं प्रमद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया माबाया हिमन्त बिश्व शर्माया थोनब्लासो बिथाङा बुङो आरो बिथाङा हारिनि मा मावगोन गोथाव बुङो गोदै बुङो गासिबो बाथ्राया थगायजोबनाय साख्रि बाख्रि गावनो होनबाय मोनफ्रोमबो न'खराव साख्रि मोनगोन माबा साख्रिया आलदा बुस्थु जबा आलदा बुस्थु बेफोरो प्रमद बर'नि खुगानिफ्राय समाया
मोनसेबो जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे मोनबा जिल्लायावहाय मोनसेबो प्रमद बर'आ दिनै फेक्टरि कारखाना इन्डास्ट्रि खालामनो हायाखै जोङो मिथिगौ साफ्रोमनोबो साख्रि होनाया असम्भब नाथाय जोङो फिसा फिला गेदेर उन्दै जुदि कल कारखानाफोर खालामोब्ला जोंनि बिदा फंबायफ्रा दिल्ली बम्बेयाव गोदाव सोराव थैनांनाय नङा आद्रि जाहैनाय नङा बिसि फिसा एखे दावराव दावसि फिसाया हरै थांबा बिसिया हरै खारलाङो बेबायदिया जानाय नङा दा बेखायनो बिपिएफखौनो होन इउपिपिएलखौनो होन बिटिसि उन्नयननि बिटिसि डेभेलपमेन्टनि जेबो खामानिखौ बिथांमोना मावजेनाखै दा बेखायनो एबारावहाय जोंनि मुद्दाया बेनो थारमाने नोंथांनि बायदिब्ला बिपिएफ आरो इउपिपिएलआ दिनै हेमन्तनि आखाइ मुथियाव 100 बार बिथांमोना आखाइ मुथियाव एखेबारे इच्छा आरो लुबैयाब्लाबो हेमन्तनि खहाय मोनामसुनांगौ जानानै दङ बे बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टीया नोंथांमोननि देरहानायनि निस्सय जोङो देरहागोनखौ होनथ'वाखै खिन्थु एबाराव जोङो साइसेबोल नाम्बार अफ जोङो काउन्सिल सिटआव देरहागोना एखेबारे रोखाथार